बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया बिग ब्रेकिं निउज लानानै फैदों। आल्फा आइनि हेंथायै आसाम पुलिसा गोख्रों राहा लागासिनो। आसाम पुलिसा आल्फा आइजों सोमोन्दो थानाय 4 सुबुंखौ हमदों। भारत उदांस्रि साननि सानसे सिगां आसाम पुलिसा आल्फा आइनि बन्द फोसावनायखौ लानानै गोख्रों हाबा मावगासिनो। बेबायदिनो हाबा मावनानै आल्फा आइ उदखारि हानजाजों सोमोन्दो थानाय 4 सुबुंफोरखौ हमदों। सोमोन्दो थानाय गोख्रों 4 सुबुंफोरनि मादाव सानैखौ हिनजावसा होनानै मिथिहोदों। हमजानाय मृणाली गगৈ, गीताश्री बरा आरो अमरज्योति बरा साथामखौ नगाव जिल्लानि पानीतलानिफ्राय हमनानै मोननाय जादों आरो सौरभ सेटिया मुंनि सासेखौ पानीमुदिया ओनसोलनिफ्राय हमनो मोननाय जादों। बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि मोनसे खौरां। बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया बिग ब्रेकिं निउज लानानै फैदों। आल्फा आइनि हेंथायै आसाम पुलिसा गोख्रों राहा लागासिनो। आसाम पुलिसा आल्फा आइजों सोमोन्दो थानाय 4 सुबुंखौ हमदों। भारत उदांस्रि साननि सानसे सिगां आसाम पुलिसा आल्फा आइनि बन्द फोसावनायखौ लानानै गोख्रों हाबा मावगासिनो। बेबायदिनो हाबा मावनानै आल्फा आइ उदखारि हानजाजों सोमोन्दो थानाय 4 सुबुंफोरखौ हमदों। सोमोन्दो थानाय गोख्रों 4 सुबुंफोरनि मादाव सानैखौ हिनजावसा होनानै मिथिहोदों। हमजानाय मृणाली गगৈ, गीताश्री बरा आरो अमरज्योति बरा साथामखौ नगाव जिल्लानि पानीतलानिफ्राय हमनानै मोननाय जादों आरो सौरभ सेटिया मुंनि सासेखौ पानीमुदिया ओनसोलनिफ्राय हमनो मोननाय जादों। बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। क'क्राझार जिडी र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों धामाका स्पेशल अफार। खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन। 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना, पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन। बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट। बाइगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन। गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया। खालि फट' गांसे, पेन कार्ड, आधार कार्ड, भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 8473883986 03661270550 9957644326 आव फन खालाम।